जोहार प्रथमते मैं सांबादिक बंधुसकल तो मैं कईमारी ब्लू स्काई क्लाबर मैनेजार हाँ आजिलैके कोनो सरकारे आमार क्लाबक अनुदान दिया नाई। আজি আমি কচুগাঁও পৌরসদীয় সমষ্টির পৰা বুট জার্সি বল পাই খুবই আনন্দিত আৰু মই ভাবো যে আমাক অনুদান দিছে সেইটো লৈ আমি আমাৰ প্লেয়াৰবিলাক যথেষ্ট আগবঢ়া বা উৎসাহিত হ'ব পাৰিছো। আৰু आङो बेनि सायाव बेखौनो बुंनो सानो दे जोंनि सुलमारि आलायारन क्लाबनिफ्राय बा सम्पूर्ण जोंनि गासै स्पर्ट्स गेलेग्रा साफ्रोमबो क्लाबनि जानानै आं बेखौनो बुंनो सानो दिनैनि बे जोंनि बिटिआर सरकारा दिनैहाय सरकारनि सायाव जेनाखि उन्दै गथ'साफोर बा क्लाबनि जानाखि गेलेगिरिफोर दङ बिसोरखौ मोदोम फुदुंनाय बा गावखौनो गाव मोनसे स्पर्ट्सनि गेजेरजोंहाय बर' जाथि बा माबा मोनसे जाथि हिसाबै बा देशखौ बा गावनि मुंखौ गोजौआव लांनायनि मोनसे जों सिमां नुनाय बायदि मोनदों बिथांनि सारनि हरनायखौ। दा बेनिखायनो जों बिनि सायाव ओरैबायदि गोजोननाय दं जाहाथे बेबायदि सिस्टेमजों जोंनो सरकारा बिदि अनसुंथाइ हरोबा सासेना सासे गथ'आ बा सासेना सासे गेलेगिरिया मोजां गेलेनायनि गेजेरजों गावनि सिनायथिजों लोगोसे गावनि देशनि बा गावनि बा बिटिआरनि माखासे जोंनि जौगानायखौ जौगाहोनो हागोन होननानै आङो सानो आरो। दिनैसिम जोङो ओरैनो जोङो दिनैहाय जोङो जार्सि मोनदों, जार्सिजों लोगोसे बल दङ, बलजों लोगोसे जोङो नेट दङ। दा बेफोरनि मोननायनि गेजेरजोंनो जोङो गामियावहाय क्लाबखौ लानानै साफ्रोमबो प्रेक्टिसनि गेजेरजों क्लाबखौ सिनायथिनि लामाजों लांनो सानो आरो। फंनैसो खोथा बुंनायनि आगोल आं बिटिआर सरकारनि चिफ मानब गेदेर प्रमद बर'खौ साबायखर बावनो सानो आरो बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय लाइमोनफोरनि भबिष्यतनि थाखाय जथेस्थ सिन्था खालामनानै दिनै बेथु खामानिखौ मावदों माने स्पर्ट्स किट्सखौ रानदों। बेनिखायनो आं बिथांखौ धन्यबाद होयो आरो आं सान्दों बे किट्सजों हयथ' अनेकानो अनेक धरननि बुजिनो हागौ खिन्थु बेखौ एक्सुवेलि प्रमद बर'आ जोंनि चिफआ माने लाइमोनफोरनि खोथाखौ भबिष्यतनि खोथाखौ सिन्था खालामनानै बियो बेथु खामानिखौ मावगासिनो दं। आरो नोंथांमोनहा बयबो मिथिगौ बिथांनि दिनाव माने अनेक टुर्नामेन्टबो जाबाय माने जे टुर्नामेन्टआ जाफेराखैमोन सन्तोष ट्रफि, दुरान्ड काप, ओमफ्राय इन्टार काउन्सिलनि जिथु माने टुर्नामेन्ट बेफोरखौ फाथिनानै दिनैथ' बुंनो थाङोबा क'क्राझार बादि एलेकायाव गोदो बिराद नामदांखामोन जोबलांबायमोन। जोबलांनायनि खारनाथ' अनेक खोथा अनेक दङ जेनेबा कभिड जाबाय ओमफ्राय आदिबासि बर'नि गन्दगल जाबाय बहायबो स्टप जानो हाबाय खेलाफ्रा आरो माने भारतनावबो माबाजों मुस्लिमफोरजों गन्दगल जाबाय बे खारनैबो अनेक गन्दगल आरो कभिडआथ' कभिडसै बेनि जुनै माने जोंनि क'क्राझार ओनसोलाव माने बर'फोरनि एरियायाव बल जोनाय माबाया खमायलांबायमोन आरोखि। दिनै खिन्थु दुरान्ड कापआनो होन इन्टार काउन्सिलनि टुर्नामेन्टआनो होन बेफोरखौ फाथिनानै आरो बेनिफ्राय सन्तोष ट्रफिखौ फाथिनानै दिनै सारा जोंनि बिटिआर ओनसोलावनो गेलेनायाव आरोबाव मोनसे एनकारेजमेन्ट फैबाय आरो गेलेनो हमबाय आरोखि। गेलेनाय बिथिंखौ लानानै लाइमोनफोरखौ मा बुंगोन गेलेनाय बिथिङाव दावगाबोनांगौ बे आयदाखौ लानानै? गेलेनाय बिथिङाव दावगाबोनायाथ' मोजां खारन दा नेसनेल पलिसि दङ स्पर्ट्सआव माने मोजां गेलेबा थाब साखरि मोनगोन आरो अनेकानो मोनबायबो रेलवेआव होन FCI होन नोङो माबायाव होन मा होनो AGआवनो होन आरो गभर्नमेन्ट बे डिपार्टमेन्टफ्रावनो होन जथेस्थ लागासिनो दं आरो मोनसे माने जोंना आसाम सरकारा मोनसे पलिसि लादों जे जाय नेसनेल गेलेयो बिसोर साख्रि मोनखागोन आरोखि।